हेलो एवरीवान दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायलायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय सानडे जोंना बाजार जायो बे बाजारखौनो एसे नायदिंलाबायनोसै आरो बेखौनो एसे शेयार खालामफैलाय लोगोफोर भिडिअ'खौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामो आरो भिडिअ'खौ नायलाङोबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव लोगोफोर अब्ला नायलांदो आंजों लोगोसे एसे गिदिंलाबायनोसै आरो बाजारा माबायदि जायो जोंना बेखौ एसे शेयार खालामसै लोगोफोर नोंसिनो नायबानो जाबाय अमा दखाननिफ्राय सुरु थांला आरायजो अमा फानदों एगं कत कत হয়েছে দামটা এটা এটা 2500 দিব আলু 2000 1800 যা দাম जाबाय सोंनो हानो नागिरला ना अमा दखान मैगं मा लाखो दे मा मैगं लाखो दे मा लाखो दे थिगैनो दं संसार जानायनि दे बुन्दु अमा बेदरखौ मैथा लादो अमा बेदर मैथाया बेसेबां मुथा 10 थाखा 10 थाखा गोदान ओंखारजेननायसो सुगाव बाजार दे थाथ' औ बाजारफ्रा बेनोसै आरोना एबार गस्ला दखानाव थांनि बेनोसै जोंना बाजारा हाब मा लाखो गिन्दि आं बावनो बेरायफैदों बाजाराव लाक्स कजि ओमफ्राय बाव लाखांनानै बहा थांगोन न'आव थांसै अफिसाव थांसै ना ओंख्रि संनांगौनोलै लाहा फन हरलायलायनो होनबाखै देलायग्रा दखान কেজি কত হয়েছে এটা 22.5 আছে 18 আছে বাপরে বাপ আলাদা পুরো দাম হইল जोंना बाजारा बेनोसै लोगोफोर नैबे दुर्गा मन्दिरावनो माइ गय फाथो बाजारा बेनो आरो बाव
दुर्गा फुजा जायो बावहायनो मोनगोन माइ बायनोबा गय फाथो सिङाव हाबहैनायनि र' फुरा माल लट दुर्गा मन्दिर जोंना मेला जायो बावनो बस्था मोनसेयाव बेसेबां मोनो गिदिंखांबाय लोगोफोर बेनोसै ओमफ्राय थांसै न' फारसे संनानै जानायनि लाहार फाहार बाजारनिफ्राय फैनानै नै नाजों आलुजों संसै आरो केमेरामेनबो गैया नालाय उफाय गैया आंनो हारसिं होख्लायनांगौ माखौ सिन्था खालामखो अननानै माबा खालामनानै होदो बुंलायलायबावो नोंखौ देखायग्रा जानोसै एबार नोंखौ देखायग्रा जानोसै दा संनो मोनदों फाथैल' खालामनांगौ उफ आलु होसनबाय फाइनालि मोनबाय नाजों आलुजों जानोसै सास्रि जासिगोन बेखौ खुदिया जासिगोन संनानै जाखांबाय ओमफ्राय बिसिनायाव थाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामदो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बावनो फोजोबनोसै बाय लोगोफोर